Ring Punche, Om Ring Ring Punche, Om Ring Ring Punche, Om Ring Ring Punche. Dohai apa watrinan gesai braiwatu. He mulukni bयनिख्रुइबो जौसिन जिब मानसि महरै सोरजिजानाय अबंलावरिनि अनजाग्रा सुबुं खोनासं नों मोजाङै खोनासं संसारनि गासै बिबाननिफ्राय दसे आनज्रायनानै खोनासं अनसुला अबंलावरि बोराइ बाथौनि गोथार खौरां गोथार अननायखौ नों गोसोखां बिनि अननायनि गैया अनजिमा फैलाव बे बिलात लाथायाव आफा बोराइ बाथौआ जोंनो मा होआखै थांनानै थानो थाखाय गासैबो जिबनोनो जेखौबो होदों नायनो थाखाय मेगन जानो थाखाय खुगा मावनो दांनो आखाइ आथिं साननो मोनदांनो गोसो गोरबो आरो गासैखौबो दैदेननो देरहानो जाफुंसार होनो थाखाय आफा बोराइ बाथौआ जोंनि जिउ महर लानानै जोंजों सानफ्रोमबो लोगोसे दं अब्ला संसार लैथोआव जेननायनि मोननाय खोमानायनि आरो मावनां थांखियाव सहैनो हायैनि आंखालजों नाख्रेबजानायनि थाखाय नों मानो गाबदों नों मानो जिंगासिदों नोंजोंथ' आनान गसाइ बोराइ बाथौआनो लोगोसे दं नोंनि जिउआथ' नोंनि नङा बियो बोराइ बाथौनि फेरलेबसे गोहो नों बे फेरलेबसे गोथार जिउखौ गासैबो जिउनि बिगोमा आरो महाशक्ति अबंलावरि गेदेर जिउमाजों खनसे गोरोबहोना नायनायसाय अब्ला नों नुगोन मुलुगनि सोरगिदिं हनै माथो जेरैखि मेगन फिदिङा खालि अबंलावरि आरो अबंलावरिल' दङ बिनि मुंखौ दैमा दैसाया सोदोब होना गाबज्रिलांदों बार सिउ सिउ बारना हज्रिदों दाउमा दाउसानि गारांजों इसोरनि मुङा रिंखांदों बिदिब्ला नाय आफा बोराइ बाथौआ जोंनि सोरगिदिं साग्लोबसारना दङ